DJP आफादगिरि पारमिनास नार्जारिखौ DJP दोलो आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायबाय। उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव DJP आफादगिरि पारमिनास नार्जारिखौ DJP दोलोनि आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायबाय। जेन' बेखौ जेबो साननो नांलिया, जाया जाबाय बियो थांबाय, जों बेखौ दोना, जोंनि समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय बियो मुगैथाव आखलनि जाबाय, जों बेखौहाय निन्दिबाय, जों बिथांखौहाय एरख'नायबो जाबाय। नंगौ, DJP आफादगिरि पारमिनास नार्जारि आरो जाकब नार्जारिया थांनाय बावैसो सान सिगां 12 आरो 13 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'फोरखौ थगायना लांखारना जिनाहारि खालामदोंमोन। बेबायदि मुगैथाव आखुनि थाखाय पारमिनास नार्जारि आरो जाकब नार्जारिखौ बेंटल दखरा आबसुआ पुलिस बिफाननिसिम गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदोंमोन। आरो दिनै पारमिनास नार्जारिखौ DJP दोलो आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायबाय। नंगौ, खौरां मेलनि गेजेरजों DJP लोगो आफादगिरि कमल सिंह नार्जारि बिथाङा रोखा फोरमायदों दि दुवार ओनसोलनि DJP आफादगिरि पारमिनास नार्जारिखौ उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव DJP दोलोनि आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायबाय। दानिया फैदो बिथां DJP लोगो आफादगिरि कमल सिंह नार्जारिया खौरां मेलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो जों आबुङै खोनासंना लानि। आङो मोनसे रायजोफोरनिसिम खावलायबावनाय, जोंनि बे दुवार ओनसोल डिमान्ड खालामनायाव जि DJP जनसंगम परिषद, दुवार ओनसोल जनसंगम परिषदनि आफाद, बे आफादखौ बयखौबो सापर्ट होनो थाखाय आरो रावबो दुरबल जायालासे, गोसोखौ लोरबां जायालासे जों गोख्रोङै बयजोंबो हेफाजाब होलायनानै बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बयखौबो आं खावलायबाय। जोङो जेन' बेखौ जेबो साननो नांलिया, जाया जाबाय बियो थांबाय, जों बेखौ दोना, जोंनि समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय बियो मुगैथाव आखलनि जाबाय, जों बेखौहाय निन्दिबाय, जों बिथांखौहाय एरख'नायबो जाबाय। आरो दा नोंथांमोना जे सानदों बियो गैला, दुवार ओनसोलानो जोब्बाय होननानै, DJPनो जोब्बाय होननानै, नङा। DJPआ दुवार ओनसोला जोंना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांगासिनो दङ आरो जोंनि अर्गानाइजेसना माब्लाबाबो जोबनानै थांनाय नंलिया, बियो जाफुंसार महरै नुजानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया। बेनो नोंथांमोनखौ खावलायनायनि गेजेरजों बुंनाय जाबाय। गोजोन्थों।